आब' हा ए मा खालामबाय थादों होनना आं नोंखौ बाहाय आङो नै बाबुखौ लेंहरदोंमोन ओइयो गेलेगासिनो दङ ओंखाम जानोनो लेंहरबाय थाबाय आङो दाबो फैया गेलेनानैनो ए हा माथो ओंख्रि मोनखांखो माबासो जोगोनार ओमफ्राय दाउ एसे लाबोदोंमोन दहाय बिफाया बेखौनो संबाय आङो ए गोथावहाय माथो आब' गोथावालाय बिदिनोसै आरो गावबा गाव संनायनि सायाव जाहैबाय बियो औ ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारबोनो नोंलाय थ' जेबो खामानि गैयाब्ला जोंनाव गय जानो जाथ'ला नामा आब' आं बै गौतम फंबायनावसो थांनो ओंखारबोदों एसे खामानि दङ खामानिया बारा गिदिर नङाब्लालाय गयखौनो खान्दिसे जालांदो ना नांथ'ला आब' मालाबा फैनानै जाफैनोसै आंबो थाब थांनानै थाबसो फैफिननो नागिरदों आङो न'आवबो खामानि दं नालाय दे बिदिब्लालाय दे आब' होनबा थाथ'ना आं थाब थांना फैनि दे मादै अबाव थांनो ए आङो हनै नों दा गौतमनाव थांनां आदाया बारियावसोमोन ए दे थांबाय था होनबा ना मादै आं बैथिं थांना फैनि दे थां आदै थां गौतम फंबाय दंना गैया जाखो गौतम हाब माथो बेना सैमायाबो जि मोजां उन्दुनानै दङहाय गौतम बारियावनो दंहैखायो बे गौतम सोर गाबज्रिबाय थादों जाखो सोर फैलायखो ओइ आं बारियावसो सोरबि बारियाव फै सोर जाखो ओरैसो बारियावसो दंफैयो आङो बारियाव फै थांनि र' मा खालामबाय थादों बियो मा खालामबाय थादों नोंलाय बारियावलाय सान्दुं गोसायावनो ए माथो आब'सो नैलै खामानिफ्रानो जोबनो थांथारा आब' जोगोनार फिथाइफोरा मोनफ्रुला जोबथारबाय खानानै जमा खालामदां गाबोन फायखारिफोरनो हरनो नागिरदों आङो खामानिखौलाय माथो बुंबावनो फंबाय बिदिनोसै आरो मावबानो खामानि ओंखारो हा बेसेनथो हरदों जोगोनार फिथाइखौलाय दामालाय गिदिर फिसा नायनानै मिलायनानै हरो आरो गावसोर बेसेबां होयोथाय नायनोसै र' गाबोन लेंहरदां फायखारिफोरखौ गारि लाना फैयोनो दाखालि आं हाथायाव फानहैनायाव ओरैनो थेलेब फिसाफोरखौ 10 थाखानि हरदां गिदिरखौ 20 थाखानि हरदां फाननोलाय हाजोबदोंमोन गोदै नालाय बयबो लांदों ओमफ्राय आब' माबा खबरमोन सान्दुंआबो जि गोसालै थ'बो साइकेलबा थ'दो आब' ओमफ्राय आब' खबरा मामोन गौतम फंबाय आं दाखालि नों होननाय बाथ्राखौसो रायलायफिननो होनना फैदोंमोन ए आब' माबोरै जाखो खबरा फंबाय हजोंनिफ्रायथ' जेबो हेंथा गैया दा नोंसो मा सानदों हिनजावाबो जेबो बुङाखै आरो नोंसो जायखौ नायनानै होगोन बेखौनो लागोन होननानै बुंदों आरो दा नोंसो मा सानो नोंनि गोसोनि खोथाखौ खोन्थादो दानाय लुनायावबो मालाय गोरोंखा सिगाङावनो मालाय बिमाया फोरोंनानै गालांखानायखा संनाय खावनायफोरखौथ' बासिनो हाखाया गामिनि सिख्ला नालाय जेरावबो आखा फाखा आरो आब' आंथ' मा बुंबावनो आङो बिनानाव हायनाजों आरो बैनायजों एसे रायलायनायनो र' बिसोरो मा बुंहरो आंहाथ' मिन्थिखायो नोंसोरो रावबो गैया होननानै बिनानाव सासेल' दा बिनानावजों आङो मोजां गाज्रि खोथाखौ रायलायग्रोनि आङो ओमफ्राय बेनि उनावहाय बिनानावा मा बुङो बेखौनो आं खबर हरफिनगोन आरो दे होमब्लालाय फंबाय हायनाजों नोङो एसे थाब रायलायलायदो ओमफ्राय मा बुंहरो एसे थाबनो खोन्थाहरलायलायदो बिफायालाय हिनजावनिया देग्लाय बैसागु जोबनायावनो हरसै होननानै बुंदोंमोन गावहाबो एसे नोरजिया जालांबाय नालाय आयंआ बेखायनो फिसाजोखौ गावथासान्दियावनो हरसै होननानै बुंदोंमोन आरो बिदा बिबाजैफोराबो बांद्राय इसेबां खेल खालामाना सासेल' फिसाजोखौनो बेखायनो बिमायाबो गैला जिहेतु बिफा थासान्दियावनो बिफाया हरसै होननानै बुंदोंमोन दा नोङो मा सानो एसे थाबैनो खोन्थाहरलायलायदो फरायनाय लिरनायावबो मालाय एसे गोरोंखा न' बेंनायफोरावबो आखा फाखा जाजोबखाबाय मावनाय दांनाय फ्रात फ्रिदनो नोंहा हारसिं मानसि बेखौ लानानै लाफैयोब्ला न' बेंनाय मा बेंनाय खामानि दामानिफोराव एसे रेहाय मोनगोन आरो मालाय गावनो गोरों खाथार आलासि बुजायनाय मानसि फैब्ला सियार खामफ्लाय होनो रोंनाय एकदम जेरावबो आखा फाखा खाथार आंथ' बासियाखै आब' बेखौ खिन्थु आं लानाया लागोन नाथाय आङो हायनाजों एसे रायलायहरग्रोनांगोन आरो दा हायनाया मा बुङो बिनि खोथा नङाब्ला आङो माने जेरावबो आगान सुरनो हानाय नङा आब' गाज्रि मोननो नाङा आं हायनाजों रायलायनानै खबरखौ थाबैनो हरफिनगोन आङो दे होमब्लालाय गौतम आं थांदिनि नोङो एसे थाब रायलायनानै खबरखौ थाबैनो हरबानो जाबाय आरो ना जागोन आब' जागोन आं हायनाजों रायलायग्रोनि ओमफ्राय खबरखौ आं थाबैनो हरफिनगोन दे मबाइल नाम्बाराथ' दंखायो आं फन खालामहरगोन नोंनो आब' दे होमब्लालाय आं थांनोसै न'आवबो खामानि दंसोगारो आंहा गथ'फोरखौ ओरैनो गारबोदां बिफाबो गैया खामानियाव थांदो दे थादो जागोन दे आब' ओमफ्राय खबरखौ एसे थाब हर दे फंबाय जायोबा जायो जायाबा जाया खबरफोरखौ एसे थाब हरलायलायदो फंबाय खबरफोरखौ मोनोब्ला
गोसोफोरखौ स्रां मोनो आरोना जाबाबो जायाबाबो। दे जागोन आब' सिन्था खालामनाङा आं खोन्थाहरगोन दे थाबैनो। दे होमब्लालाय थादो। दे जागोन आब'। हाय खाफाल मा जाबावगोन जायनो नुयो बेनो बयबो हिनजाव लानो थिनथारबाय आंखौ। आबै मासे नेरगुलाय थादों बे उन्दुनायानो। आबै सना सिमां गाज्रिजों दुंदां नायै आंनि आबै सनाखौनो सोर बुफैदो सोर रायफैदो। आबै आंनि आबैसो थां बिनिफ्राय थां आबै सनाखौ उन्दुनाया डिस्टार्ब दाखालाम फै। आबै दु दे उन्दु दे। गोदो उन्दैयाव बिदिनो गाबोमोन खोमा दांलिना। एसे सिरि रायलाय थाबनो सिरि मोनथारो ओरैनोबा। खोन्थालाय आयै आंबो गोदो उन्दैयाव बिदिनो जा गाबोमोन खोमा दांलिना। गाबदोंमोनथ' आरो नोङो बिराद खस्थ' होबाय नोङो आंखौ गोदो उन्दैयाव। हराव सिरि मोनब्लाथाय गाबनोसै ओमफ्राय बुरखायबाबो बुरखायनो हाला गाबसिन गाबैनो 1 घन्टा गाहाम जायोमोन। माजों बुरखायनो माजों मा खालामनो आंहासो गाबफानो ओंखारगुलायखायोमोन। नोमफायाथ' नोमफा जेबो उदिस लाखाया बेफोरखौ जै उन्दुबाथाय आरो सिरि मोनखाला आरो आंहासो ओरैबो जाया हरैबो जाया जि खस्थ' मोनसोगारोमोन। दाथ' नोंखौ खस्थ' होलाना आयै आङो। दासो होला गोदो उन्दैयाव आंखौ जा खस्थ' होनांगौ होबोखाबाय नोङो। जानो लोंनो सानसे गैया उन्दुनो सानसे गैया 6 मास जायागौमानि बिराद गाबदों नोङो अयथासार गाबदों नोङो। गाबनायजोंनो थाङोमोन दिनानो हरावबो हरसे सानावबो सानसे नोंनि थाखायनो रायजो जागुलायोमोन आङो बिखुनजोजों। आयै माथो आं उन्दैयाव खि जादों होनलाय नंगौ। जादोंथ' आरो मानो जायाखै खेरेन्दाय मानो जादों नोङो आरो खिखौलाय बाद दोन। गसं खिनोसै गाव खिनायखौनो मा सानोथाय मेथाइ सानो ना मायोमोन जाना होनोसै। ओमफ्राय उनावहाय जेब्ला नायफैयो अब्ला खिया लिलि लाला हायाव लिरला जोबनायमोन होफैयो। नंगौ आं खि जादों आरो थोद आं आदा बुंनायखौ नङा सानदोंमोन आं। आदायासो दाख्लै आंनो खोन्थादोंमोन नोङो उन्दैयाव खि जादोंमोन होननानै बे नानिखौ एदावबाय थानाय टाइमावहाय। आं खि जादों आरो सि मुगैसुगैनो। उन्दैयाव आंखौ खि जादोंबा मानो आंखौ एकदम खाथाब दोनाखैमोन। आरो बेल' नंबावा नै मोनसे खोथा खोन्थाबावनो आङो। नों होनबा मास मोनथाम जाबायमोन गब्ल'हांबायमोन ओमफ्राय नोंखौ फुथुनानै जोङो नोमफाजों आंजों ओंखाम जाबाय दङमोन आरो ना हायाव जिरायनानै। अब्ला जोंहा बै न' फुरायनायाव दंमोन। ओमफ्राय टेबोल बिदि जेबोथ' गैखाया हायावनो दामफ्ले जिरायनानै ओंखाम जाबाय जोङो बोराय बुरै सानैजों नोमफाजों आंजों। ओमफ्राय बोरैबा नोंबो सिरि मोनबाय बे टाइमावहाय नोंहा सिरि मोनबाय गाबनानै गाबबाय नोङो। ओमफ्राय उफाय गैया नोंखौ लायनानै बामनानै ओंखाम जाबाय आङो गाइखेर दौहोलां ओंखाम जाहोलां जाबाय आङो। ओमफ्राय दाना मा खालामखो नोङो ओमफ्राय हासुनो ओंखारबाय नोङो। हासुनो ओंखारनानै आं खिथाबबो लाबोफानो रोङासै। दाना हासु हरबाय नोङो दाना नोंनि हासुनाया बिफानि ओंखाम थोरसियावसो सिरिहैजोबबाय। दाना नोमफाया आंखौसो बुहां जिरायबाय ओंखाम जानायाव गावहा नोंनि हासुदैया गोग्लैहैनायनि थाखाय। नंगौ आयै नङाबा माथो। आबै सना दे दे आबै आयै। ओमफ्राय बाबाया बे थोरसिनि ओंखामखौ जादोंना जायाखै उनावहाय? बेखौ जाबावो सोरबा थोरसि सुलायना होनानै दस्रा ओंखाम फुफिनना होबाय आङो। बे दिननिफ्रायनो आं नोंखौ जेब्ला बामनानै ओंखाम जायो बे आंनि खाथियाव ओंखाम जाखाया। जा जमनि खालाय माथो आयै आं बिदिमोन आरो। ओमफ्राय आबै सिखारसिगोन बियो एमब्रागासिनो दङ हासुबाय खोमा। बिहामजो आयै आदैया जेबो दुस्थ' खालामामोन आरो ना। नोंदिया मालाय जेबो नंथारामोन दल'सो थायोमोन मालाय बेहा ओंखायनो मालाय बिफायाबो अनसोगारोमोन बेखौ। आंखौलाय अनामोन आरो बाबाया। अनो मानो अना जानांगौ। आयै जोंहा नानि फिसानि नामखौ मा नाम दोननांगौ जाखो? मोजां नाम मोनसे बासिना दोन दे। फैगौ शुक्रबाराव मास मोनसे जानोसै फुजाबो होगोन आरो ओइदिनखालिनो नामबो दोनखानोसै। गेमस्रि नङाब्ला हेलिना दोनसै नामा आयै? जानला मानला नामखौ दोनजाया। मानसिखौ मानसिजों मिलायनानैसो दोननांगौ अब्लासो सिख्ला देरोब्ला मानसिया जेरै नाम एरै थाङो। ओरैनोबा देनांहाय सिख्ला गेदेर देरोबा आइएस फरायहोथारोनो बिमाया। र' गुगोलाव सार्च खालामना नागिरनि आं मा नाम दोननांगौ। एसे नोंथांमोनहाबो खोन्थाहरलायलायदो मा नाम दोनबा मोजां जागोन। माबा मावगासिनो दंथाय बिहामजोआ। आबैया गाबदों नै र' रां नायहैनोसां।
आहार उखैबाय दे